दुधनैनि जाथायखौ लानानै एबसुनि मोनसे गेदेरथार थांखि लानाय। दुधनैयाव इनायै बुथारनाय आरो सानै हिनजावसाफोरखौ जिनाहारि खालामनाय जाथायनि सायाव एबसुआ आरोबाव गोख्रों थांखि लादों। इनायै खास्रि बिस्रि बुथारजानाय बर' फिसा हिरनमय खाख्लारि आरो सानै उन्दै हिनजावसाखौ जिनाहारि खालामनाय जाथायखौ लानानै एबसुआ फैगौ 28 आरो 29 जुनाव उद्रिसारनाय हाबाफारि लागोन। गोजोननि नोगोर क'क्राझारनि चिल्ड्रेन पार्कआव एबसुआ फैगौ 28 आरो 29 जुनाव मोनसे गेदेरथार उद्रिसारनाय हाबाफारि लादों। फैगौ 28 जुननि फुंनि 10 रिंगानिफ्राय बेलासिनि 3 रिंगासिम उद्रिसारनाय हाबाफारिखौ एबसुआ लागोन। एबसुनि बे उद्रिसारनाय हाबाफारिया 29 जुनसिम सोलिगोन। एबसुआ गुबैयै मोनथाम थांखि लानानै बे उद्रिसारनाय हाबाफारिखौ लादों। इनायै जिनाहारि खालामग्रा दायनिगिरि डन आली तालुकदार, बाहार आली, रेहमान आली आरो हिरनमय खाख्लारिखौ खास्रि बिस्रि बुथारग्रा शेखबर आली आरो परिमना बेगमखौ फासि होनानै थैनायनि गोजौसिन साजा होनाय, फास्ट ट्रेक बिजिरसालिनि गेजेरजों हानजायारि जिनाहारि खालामजानाय आरो बुथारनाय जाथायनि भुगिनांनायफोरनि थाखाय थार बिजिरनाय होनाय आरो रुंसारि हिरनमय खाख्लारिनि नखरनो 20 लाख रां आरो जिनाहारि खालामजानाय सानै दुखुथियाफोरनो 5 लाख रां अनसुंथाइ होनो सरकारनि सेराव दाबि खालामनायखौ लानानै एबसुआ बे गेदेरथार उद्रिसारनाय हाबाफारिखौ लादों। बेजों लोगोसेनो जेब्लासिम इनायै बुथारजानाय हिरनमय खाख्लारि आरो सानै हिनजावसाफोरनि जिनाहारि खालामजानाया न्याय मोना अब्लासिम एबसुआ सोमावसारबाय थागोन होननानै एबसुआ गोख्रों रावजों फोरमायथिदों।